मादै आंनावबो एसे सजाबाय फैसा नै आं दङ आं ओमफ्राय 100 फैसा हरनानै नोङो गोजोननाय होबाय दे थेंक्सै मादै दे नै बे आबैया एसे उसुबिदायाव दङनो आबैना मादै जायो जिखुनु जाया बैसोखौ लानानैहाय आं मादैखौ लिंबाय आरोना माथो बुंबावनाय मादै नों बबेनि सेरफांगुरि बबे सेरफांगुरिनि 2 नाम्बार बेंटलाव गोलैयो आरोना मादैया जाहैबाय बेंटल सेरफांगुरिनि ओमफ्रायहाय नों जाहैबाय बेंटल सेरफांगुरिनि ना नोंनि गामिया बेंटल सेरफांगुरि ना गामिया माथो गामि 2 नं सेरफांगुरि नामखायो औ मा नाम नोंनिया मादै खोदोमस्रि ओमफ्राय न'खरावहाय सोर दङ न'खरावहाय आंनि फिसा हौवा सासे दं दा बिहामजो दङमोन बिहामजो दा रं नाम्बार हौवाजों रायज्लायनानैहाय आच्छा होमब्ला नोंनि बिहामजोआ रं नाम्बारजों खारलांबाय बहानिथोमोन बिहामजोआलाय मादै जाबाय फाथाबारिनिमोन फाथाबारिनि ने फिसा सासे दंमोन फिसाखौ लानानै थांदों ओमफ्रायहाय रं नाम्बार हौवाबो लायाखिसै रं नाम्बार हौवाबो लाबावाखिसै फाथाबारिनि मा गामिनिथोमोन बिलाय आं मा गामिथा आं मिथिया थांफेराखैना ओमफ्राय नोंनि बोराय दंना गैया बोरायाबो दं मावनो हाले ओमफ्राय फिसालाया बे फेन्दा बायनानैहाय मावनो हाले ओमफ्राय फिसालायालाय सासे दं बेंगालुरुआवहाय दङ दा हिनजाव फिसा फिसौ गैयिखाय बेबो थिनखनसै ओमफ्राय नोंसोरो दा सानै बोराय बुरै सानो ओमफ्राय माबाफोर उसुबिदा जादों नामा नोंहा मादै आंनि दा आंनि होनबायनो हाफानियानो थाबायनो हाया हाफानि बेमार ना बे जमा जायो नै दैयानो एसिनि दै जमा जायो मुलि जानांगासिनो ओमफ्राय बेखौ दाहायनि थाखायहाय जाहायो गरसे गरनै हिसाब खालामनायनि मुलि जाबाय थानाङो माने नों दा बेखौहाय सोरबाफोर गरसे गरनै हरनोब्ला एसे जाखायो बिदिनो न' खांबायदों आरोना मादै ना बे मादैया जाहैबाय बेंटल सेरफांगुरिनि आरोना ओमफ्राय मादैनिया जाहैबाय फिसाला सासे दङ बेंगलराव थायोनो ओमफ्राय बिहामजोआबो खारबायनो ओमफ्रायहाय दा मादैनि अबस्थाया गाज्रि माने एसे एनै जाखायो सोरबाफोर थाइसे थाइनै हरनोब्ला माने मादैया मोजां मोनगौ आरोना गावनि हात फानिनो मा बेमार दंमोनलाय मादै हाफानि बेमार दङ आरो गेस्ट्रिक लिभार ना माने सोरबाफोर अनोब्ला मादैयाबो जाखायो थाइसे थाइनै बयनावबो सहाय खालामदों आरोना बिदिनो माने मावनो दांनो खस्थ' जाबाय बोरायख्रेबाय बुरैख्रेबाय आरोना माने बिहामजोबो दंमोन सासे फाथाबारिनिमोननो ओमफ्राय बिहामजोबो खारबाय ओमफ्राय फिसाला दा बेंगलराव दंहैयो ओमफ्राय दा बिदिनो दखान बाजारफ्राव न' बांफ्रावहाय सोरबाफोर एसे एनै थाइसे थाइनैफोर हरबाबाय खोमा ओरैनो न'फ्राव हाबनानै बिबाबाय आरोना मादैना सोरबाफोर अनोब्ला बे मादैखौ मोखां नायनानैहाय अनदो आरोना मादैखौबो अनदो सहाय खालामदो ओमफ्राय ओरैनो मा नाम होनदोंमोनलाय मादै नोंनि खोलोमस्रि खोलोमस्रि मादैया सेरफांगुरि मा गामि मोनलाय मादै 2 नं सेरफांगुरिनि आच्छा मादै आंनावबो एसे सजाबाय फैसा नै आं दङ आं ओमफ्राय 100 फैसा हरनानै नोङो गोजोननाय होबाय दे थेंक्सै मादै दे लाना गोजोनदों मादै दे अननांगौ बिदिनो माने सोरबाफोर थाइसे थाइनै बियोब्ला बिदिनो गावजों गाव सहाय होलायनांगौ आरो मानसिनि माबाया सानसेनि नङा नालाय माने आंबो पकेटाव जा दंमोन 100 थाखाल' दंसैमोन बेखौनो मादैनो हरबाय आं हामबायसै मादै दे